लोगोफोर क'क्राझाराव जानानै थांनाय जितुनिखि बिस होनानै बुथारनाय स्ल' पयजन होनानै गावनि बिसिया गावनि हासबेन्डखौ एबा गावनि फिसायखौ बुथारदों होननाय जाथाया जितुनिखि ससियेल मिडियायाव गोसारबाय दं। बे जाथायनि सायावनो आं फंनैसो नायबिजिरनानै बाथ्रा बुंनो होनना सानदों। मालायनि मेटाराव हाबनांगौनि गोनांथि गैया, खिन्थु बे जाथाया जुदि ससियेल मिडियायाव फैबायबा बा निउसफोराव फैबायबा बिनि सायाव जों बाथ्राखौ सावरायनांगोन एबा रायलायनांगोन, जों मिथिनाया गाहाम जानांगौ। थ' बिनिखायनो न'खरनि जायनोखि गार्जेन बिमाया जितुनिखि ब्लेम खालामदों बिहामजोखौ, बैफोर बाथ्राया सैथो ना नंखाय ना प्रपार्टि डिसपिउटनि गेजेराव बे जाथायखौ सोमजिहोदों एबा प्रपार्टि डिसपिउटनि थाखाय बै जाथायखौ माने ब्लेम गेम गेलेदों। थारैनो बे मोनसे बेले बेजे जानाय जाथाय। प्रपार्टि डिसपिउट एन्ड हासबेन्डआ वाइफखौ चिट खालामनाय जाथाय। बेफोर जाथायनि जाहोनावनो बैनि थैनायनि जाहोना जानोबो हागौ एबा बिनि सिङाव मोनसे डिप कनस्पिरेसि न'खरनि गेम ब्लेमनि गेजेरजों जानो हागौ, जितुनिखि जों बाहेरायाव थानायनि जों मिथिया, जों गोजानाव थानायनि जेबो मिथिया। जितुनिखि जों ससियेल मिडियायाव नुदों बे जाथायनि गेजेराव जे जा बाथ्राफोरा बेरखांदों, हिनजावखौ बुंबाल' जाया, जों बेनि थागुदिसिम जुदि मोनहैयाबा जों रावखौबो बुंनो हाया कि बे मानसिखौनो स्ल' पयजन होनानै बेखौ बुथारदों होनना। दा मानसिया थैबाय, पस्टमर्टम खालामबाय मानसिखौ, जोबोद मोजां। खिन्थु जों बे पस्टमर्टमनि रिपर्टखौ आरो फरेन्सिक रिपर्टखौ जेब्लासिम मोना अब्लासिम जों बुंनो हाया कि बे मानसिखौ स्ल' पयजन होनानै बुथारदों एबा बिखौ स्ल' पयजन होनानै बुथारदों होननानै जों बुंनो हाया आरो रावखौबो दुसिनोबो हाया। मानसिनो स्ल' पयजन जाहोमारनाय ना जाहोमाराखै पस्टमर्टमाव फैगोन रिपर्टआव, ओमफ्राय फरेन्सिक रिपर्टआव फैगोन, नङाब्ला जों ओरैनो बाथ्राखौ बुंनो हाया। सोरबा हिन्जावा गावनि फिसाय, अनफावरि हिन्जावबो थायो आरो खायसे हिन्जावा गावनि फिसायखौ अयथासार खालामना जाग्राबो हिन्जाव थायो आरो गावनि फिसायखौ खायसे हिन्जावा थार गोसोजों अननानै मोजां मोननानैबो संसार जाग्रा हिन्जावफोर दङ। बेबायदिबो दङ, मोननैयावबो दङ, गाज्रियावबो दङ, मोजाङावबो दङ। खिन्थु हौवानि आखला माबायदि, सात गाथोननि दै लोंग्रा ना नाफाम सिखाव, बेखौ जों बुजिनाया मोजां। भिडिअफोरबो भाइरेल जादों आरो गावनि हिन्जावनि स्टेटमेन्ट बायदिब्ला मास मोनथाम गाहाम बाहेरायाव थानानै सासे हिन्जावसाजों थानाय, बैफोरनि कारनाव स्ल' पयजनबो होनो हागौसो बुंदो, होथारदोंखौ बुङाखै। खुदुमलायनाय नुदों, रेस्टुरेन्टआव जाहोलायनाय नुदों, गोसथोनायबो दङ होनना बुंदों। गोसथोनाय सिख्लायाबो बेहाबो हाबा जाखानाय, रुम भारा लानानै थानाय, गोबां कनस्पिरेसि दङ बेयाव। पस्टमर्टम रिपर्ट फैगोन अब्ला जों मिथिगोन स्ल' पयजन होनानै बुथारदों ना गावनि देहायारि लोमजानायजों थैदों। दा जों जेबो बुंनो हाया, जों बेखायनो रावखौबो ब्लेम गेम खालामनो नाङा। मानसिखौ फासायनाय एबा सोरखौबा फासायनाय बेबायदि ब्लेम गेम जादों बे केसावहाय। जों बेखायनो जेबो सिदायै थोंजोङै बुंनो हाया जेब्लासिम फरेन्सिक रिपर्ट फैया, जेब्लासिम पस्टमर्टम रिपर्ट फैया। पस्टमर्टम रिपर्ट फैयागौमानि जों जेबोखौनो मिथिनो हाया, जेबोखौबो रावखौबो बुंनो हाया, ब्लेम खालामनो हाया। रावखौबो ब्लेम दाहो। हौवासायाबो गाज्रि जानो हागौ बा हिन्जावसायाबो गाज्रि जानो हागौ। हौवानि गाज्रि आखलखौ नुनानै बे लासै लासै स्ल' पयजनबो होनो हागौ। जोङो न्याय दोङो, जास्टिस जुडिसियारि दङ जोंहा। जाय बिथाङा थार बे देरहागोन, जाय नंखाय बिसोर जेनगोन। थ' बेखौनो बुङो, जों रावनिबो बेले बेजे न'खराव हाबनानै जेबो लाब गैया। बेयो जोबोद बेले बेजे केस, जों बेयाव जेबो बुंनोबो थांला। बिथांमोना मिथिगौ ल' एन्ड जुडिसियारि दङ जोंहा हादोराव, बिसोर नायबिजिरगोन सोर गोरोन्थि मावदों, सोर दुखि, बे क्राइमनि दायनिगिरिया सोर, बियो थारैनो सोराङाव फैगोन। खुलुमबाय, दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय। आंनि मुङा उपेन नार्जारि। जुदि नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, साबस्क्राइब खालामना ला। दिनैसो बुंदो दे साबस्क्राइब खालामनो। नोंथांमोना साबस्क्राइब खालामना ला। बिदिनो गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थागोन जेब्लानोखि आं सम मोनगोन। आंहाबो खामानि थायो, डिउटि थायो।
डिउटियाव थांनानै फैनानैसो आं भिडिअ बानायनाय जायो थ' बेखायनो नोंथांमोनखौ गुरै खावलायो आंनि भिडिअ फैनाया एसे लेटबो जानो हागौ स्ल'बो जानो हागौ आं मानसिया एसे लेट हाना मालाबा समखौनो मोना मालाबा डिउटियाव सानफाथोलो थानानै समखौनो मोना भिडिअ बानायनोबो मानोबो थ' माजे माजे फैबाय थागोन आरोना बेबायदिनो सम मोनबानो भिडिअ बानायनोसै मालाबा डिउटि मावनानै मेंग्लिलायनानै दलद उन्दुनो गोसो जायो खिन्थु आंबो दाबो उन्दुनो ओंखारदों खिन्थु उन्दुथ'वाखै भिडिअ बानायग्रोनानै बानायबाय दिनैनि बे भिडिअखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदों लाइक खालाम शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय खुलुमबाय गोजोन्थों जय बर' हारिनि जय भारत माता की जय बाय बाय